Tidak, kau dua di macam kau ni juga. Dah, kesan. Dah, sing, makam gari solai kan na, na gua tu kan kan. रायजोफोरखौ हमना दोनथों होननानै सानो ओमफ्राय हमनानै मोनोबा न'सिम खावलायहरबा लायनाय जागोन आरो मा जालांजोबमारखो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' बिमाफ्रा बा जोंनि बर' आइजोफ्रा सामफ्रामबो साफा गावनि गथ' गथाय न' बांखौ गारनानै खारनाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जालायबाय लोगोफोर जाय स्क्रिनाव होदों बे आइजोनि सावगारि बे आइजोआ गावनि गथ'फोरखौ गारनानै गावनि हौवा गावनि न'खरखौ गारनानै गुबुन हौवाजों बा गुबुन हारिनि हौवाजों खारलांदों आरो बे जाय आइजो खारदों बिनि हौवाया थायो बेंगलराव थायो हौवाया दा गावहा गथ' गथायखौ लानानै न'खराव रावबो गैया होननानै मिथिदों दा न'खराव बिबोनांफोर दङ आरो गावनि गथ' सानै दङ दा बेखौनो आलाय सिलाय गारनानै बोरै खारनो हाखो बे आइजोआ ओरैबायदि माने दुखुनांथाव गथ'फोरनि थाखाय आरो दा आसरित एसेबो साननाय गैया एसेबो माने इसेबां अन्थाइ बिखा गोसोनि जानानै दा गावनि सानै गथ'खौ बोरै आलाय सिलाय गारनानै खारनो हाखो बे आइजोआ नुनायाव बिथांनि बैसोआ 36 बा 40 बोसोरसोनि बैसोनि जागोन अब्ला बेफोरबायदि बैसोनि जाय हिन्जाव बा आइजोआ माबायदि गोसो लानानै माबायदि एसेबो साननो हायि गोसोखौ लानानै बोरै खारनो हागौ आलाय सिलाय गथ'खौ गारनानै दा बेंगलराव थायो हौवाया गावनि न'खरनि राहानि थाखाय गावनि न'खर दैदेननो थाखाय रां रुफा गोबां आंखालनि थाखाय दा बेफोरबायदि हालोदाव जुदि हौवाया न'आवनो थानायमोनब्ला बे बेलेग खोथा जागौमोन नांलाय खमलाय मानिबा जाहोनाव खारनाय नाथाय हौवाया बांग्लादेशआवसो थायो दा बेखौनो गारनानै आलाय सिलाय गथ'फ्रा दा खाराव माराव दा बेखौनो लानानै बिबोनां जाय खारनाय हिन्जाव बे खारनाय हिन्जावनि बिबोनाङाबो गोबां दुखुनि गेजेरजों खावलायदों जाय बिबाजैखौ फैफिननो मानो आरो जाय हौवाजों बियो खारफादों बियो सासे राभा मानसि आरो बेहाबो गथ' गथाय हिन्जाव गोनांखा होननानै मिथिदों दा लोगोफोर नोंथांमोननो आं भिडिअ क्लिपनि गेजेरजों गासैखौबो दिन्थिगोन स' बे जाय खारनाय आइजो बिथांनि सायाव गामिनि माखासे आइजोफोर आरो जाय खारजानाय बिनि फंबाय बा बे खारनाय आइजोनि बिबोनाङाबो मिडियानि गेजेरजों खावलायदों बिबाजैखौ फैफिनो दा मा बुंदों नोंथांमोननो आं गासैबो भिडिअ क्लिपनि गेजेरजों दिन्थिगोन लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय गासैबो बाथ्राखौ बुजिगोन लोगोफोर आरो नोंथांमोननिसिम आं गुरै खावलायदों न'खरनि खावलायनाय बायदिब्ला जाय स्क्रिनाव होनाय नाम्बाराव सोरबा जुदि नुसनजायोब्ला बे नाम्बाराव कल खालामनानै बा न'खरसिम खौरां हरनो थाखाय खावलायदों स' नोंथांमोना सोरबा जुदि नुसनजायोब्ला बे मबाइल नाम्बाराव बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै फोरमायहरनो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोफोर बिदिब्ला नायलांदोनो भिडिअ क्लिपखौ थांनाय बिस्थिबाराव थांदोंमोन ओंखायनो दा गथ' गथाया मा दुखु गावगासिनो फाइभानो जायोना बे रतनलाय मा जागोन जेबोआनो गैया माबा खालामनाबो लांनायबो जोंहा दा नेसनेल बर' जोंहानो बाबु जोंहा बाजिनो सानै थांनाय फैगोन बोसोराव मेट्रिक होगोन सासे बे गथ'आ मा जागोन दा बिमा गैयाबा बे बिमा गैयाबाथाय गोदाव सोराव जागोन ओंखायनो जेरावखि दङ आरो सोरबा नुबाबो हमना दोन आरो फन खालामनाबानो जाबाय न'खरसिम खिथाहरबानो जाबाय जोंहा गैया रावबो गैया जोंहा न'आव सोर नांलायनो जोंहा न'आव रावबोआनो गैया जेबो बुंनो लागा गैया जोंहा जोंहा आइ बाबा गैया सोर दङ बाजिदो आंदो बाबु सानैल'सो जोंहा आदै थायो बाहेराव बेनो आरो सोर दङ रावबोआनो गैया दा मायाव थाङो पात्तायानो गैया फनबो खालामाखै फनबो सुइस अफ सानैबो रतनदो डाइरेक्ट मिथिखायो बेनि हिनजावबो बुंफैदो गावनि हिनजाव बुंफैदो दाख्लैबो ओमफ्राय गावनि हिनजावखौ फन खालामदों गावनि हिनजावआ सिरि जेबो गैला गावनि हिनजाव सिरि दा फन खालामदों बायदि मिथिदों गावनि हिनजावखौ बिराद केसान दा हारसिं आं मा खालामगोन गारि सालायगोन ना गथ'फोरखौ नायगोन मोखौ दङ मा दङ ना बेबो मोननो फायनानै फैयाखै आलाय सिलाय जादों दा हर सान गाबबाय थायो आं इथिं नायगोन दा बाजारबो खालामनो मोनाखै आं इथिं मा खालामगोन आं हारसिं बिदि खालामलांनांगौ बायदिया फैफिन बायदि नोंखौ जों जेबो बुङा फैफिन आदायाबो फायनो होदो फै जेराव दङ गिदिंबो मोजां आरो आंखौ खेबसे फन खालाम नोङो जेराव थाबाबो आंखौ खेबसे फन खालामबाय जायो आं लायगोन ना आं लायगोन नोंखौ लोगो लायगोन आंखौल' फन खालाम जेराव थाबाबो आं लायखागोन जेराव थाबाबो नोंबोथ' जेबो लायाखै नों दख'ना गांसे थांदो फैसा बाहाय लांदो नोङो बारला फैसाखौ जाजोबना दोनबाय नों फैया
ओमफ्राय मैया जे खबर मोनदों बेलेग खबरनिफ्राय नंगौना नङा ओमफ्राय दा नोङो सना फानाबा नों जिबायदि मानसि सना फानना जाबा नों मा खालामगोन बोरैबा गारना गालांबा ओमफ्रायबा गारना जाबा नों मा खालामगोन जेबो न'आव फैफिननांगोन रोङैखौनो बानो रोङायो रोङैखौनो थांबाय दिनसिमबो माबायदि रोङैखौनो थांबाय दिनसिम मा बुंगोन आं दिनै जेरावखौ नङा आरो 8 बाजिमोन जेराव हक दादिमोन फैफिननांगोन आरो मोनबा हमनादों फैफिननांगोन बिजुलि गामिया द'आंग्राघाटा खारफालांदोआनो र' खारफालांनायालाय मिथिनाय माने माबा जितु माबा रतन राभा फाख्रिबारिनि फन रायलायबाय थायोमोनथ' रायलायनायखौथ' नुयो बर'जों बर'जों रायलायो जों खाथिनिखाय नुयो रायलायबाबो बे मुथुंगाव थांनानैसो रायलायो सोरदो रायलायदो ना हुवादो रायलायदो ना मोजां मोननाय हुवादो रायलायदो सोरदो रायलायदो मिथिया आरो फन हरनायखौलाय नुयो मुथुंगाव थाङै रायलायहैयो बहा थायोमोन बेंगलर बिबनां फिसाला सानै गाव बिजुलि इसोरो दोङोमोन साब्रै फिसायदो साबा बिदि आलदा रायलायोथ' र' रागा बुङो बिदि गोदै बिदिनोथ' रायलायो बिदिनोथ' बिदि जालांबाय खारलायलायनाय बिदि रायजोफोरखौ हमना दोनथों होननानै सानो ओमफ्राय हमनानै मोनोबा न'सिम खावलायहरबा लायनाय जागोन आरो गथ' गथाय दोङो लोमजानाय साजानाय नायनाय इफोरखौ नांगौ माने आखाम मैगं जगायनाय रावबो गैया संना होग्रा गैया माने इदि गथ'फोरा आरो स्कुलाव थाङो दा गोदोर खासिया मेट्रिक होनो जासिगोन दा इफोराव मोनोबा हमना दोनथों लाबोगोन